गोजोननाय मोनदों आं फैनायाव एसे लेट जाबोदों बाव गोबां नेताफ्रा फैदों होननानै आं खोनादों दैदेनगिरि गासिबो संगठननि नेताफोर फैदों होननाय खोनादों दा आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला जोंना बिरस्रि लांगां सारा सिगाङाव बिएलटिखौ जोनोम होग्रा सासे आरो सारा नंगौ गोबां सम बिथाङा खाथिदोंमोन नाथाय गावनि बेमाराव बियो रुंसारि जानानै थांदों आंबो बेजों गोबां सम थाफानो मोनदों बे समाव आं बारा बुजियामोन बे जोंनि बिरस्रि लांगां सारा मोनसे राजदुत बोराय दंमोन बे राजदुत बोरायाव आंखौ बियो खिथायाव लाफायोमोन बे समाव आं बुजिया बारा होमबा बेयाव बिएलटिआ जोनोम जाखाबाय सिं सिं लाफानानै बहा थांनो बे बबेबा न'खौ नुवा जायगायाव आंखौ लांफायो बांगाल उमुनाव थांनि होमबा आं बेजों गोबां जायगायाव आं उन्दुफानो मोन्दों आंबा बे समावबो बारा बुजिस्लाबा आङो मानो खारना उन्दुयो बिदि सानोमोन आं दा बे जोंनि बालंमारि एरियायाव जोंनाव थायो होमबा जोंना इउन ब्रह्म कलेजनि दा रिटायार्ड प्रिन्सिपाल जोंहा चक्र आदा चक्रनि न'आव बे आंखौ लानानै उन्दुहैदों आरो बेबायदिनो बे जोंहा लेखा गोरों गोरोंनाव बे हाबोमोन साज्ला ओमफ्राय जोंहा बे दारखुथिनि आदा असिनि दारखुथि बिनि न'आवबो आं बेजों थांफानानै मोनायाव हराव उन्दुनो मोन्दों ओंखाम जाफानो मोन्दों बेबायदिनो गोबां जायगा ओरै गङैयाथिं ओरै बे दतमा दुमरगथिं जोंहा बे आदा अजित मास्टार दंमोन हाइ स्कुलनि बिनि न'आवबो थांनानै बे गोरों गोरों मानसिनाव हाबनानै बिराद रायलायोमोन आरो खिन्थु आंनाव बे समाव आंनाव ब्रेनाव जेबो हाबामोन आरोखि बे समाव बेखिनि आं गोबाव सम मोन्दों बेखौ आरो न'आवबो आं गोबां फैनानै बेजों थाफायोमोन सम सम ओंखाम जाफैयोमोन जिहेथु बिनि जायनाखि जोंनि सिलागांनि जायखि हिन्जाव बियो आंनि न'खरनि मानसि आं बिब' जायो थेवब्लाबो आङो गुमै होननानै लेङामोन थेवब्लाबो बे आब'आ आंखौ रायबाय थायोमोन मानो नोङो आदा आदा होननांगौ बिगुमैखौ होननानै दा बेखिनियानो आरोखि दा बिथाङा दिनै जोनोम मोननानै थांबाय बिथाङा सिगाङावहायबो फरायसा आफादनि लिडारखामोन बिनि उनाव बियो बिएलटि जोनोम खालामलांबाय चेयारमेन जाबाय आं गोबाव सम बेखौ बिथाङा 1987 बिथाङा रुंसारि जानानै थांबाय बिनि सिगां खेबसे जों बयबो दिल्लीयाव दर नायनो थाङोबा बेखौ आं खेबसे लोगो मोन्दों बे समाव सारा बारा रायज्लायनो हाखालामोन बेनि उनाव आं बेखौ गोबाव समनि उनाव न'आव लाबोनायाव आं बेनाव लोगो मोनफैनायाव बियो रायज्लायनो हालामोन फाइभ लायो नों मा बुंनो गोसो जादों बेखौ लेखाजों लिरनानै होयोमोन बे आंखौ बुंलांदों लिरनानै होदों राजीब बांगाल मोजां मावबाय थानो सानसेमाव नों माबा मोनसे जागोन होननानै आदा आंनो लिरना होलांदों फिसा लेखायाव नों मोजाङै दंना होनबा दङ सार दे मावबाय था बे रायज्लायनो हालामोन आरोखि बे समाव बेखिनि खोथा आरो बिनि उनाव आं बेखौ थैनानै थांबाय बिनि उनाव बिएलटि गठन जाबाय 1996 नङा होमबा बिनि सिगांनो बिएलटिआ जोंहा जन्म जाखानाय 1994निफ्रायनो बे 1994 बे सिं हाबाफारिया जाखुमाबाय थाखादों आरोखि मावबाय थाखादों आरोखि बेनि सिगां 94नि सिगां बे बिएसि जानायनि उननिफ्रायनो बे दंखायो बे समाव बेनिनो बे चेयारमेन बेखिनियानोसै बेयो बाख्नायथाव बिटिआर सरकारनि जिहेथु बिथाङा मोनफ्रोमबो समस्थ जोंनि बेनि नामै स्टेडियाम बानायनाया जोंनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट बेखौ आङो बिथां प्रमदखौ बाख्नायनांगोन बिथाङा गोसोखांनानै बेखौ बानायदों बे जोबोद मोजां जादों आरोखि